खुलुमबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोना नुबायना बे फट'खौ मा भाइरेल जायो नोंथांमोना जे खुदुमदु मा खालामदु मानो भाइरेल खालामना लायो नोंसोर बर' हारिखौ मा बदनाम खालामनोसै नामा ना बड'लेण्डखौ बदनाम खालामनोसै नामा नोंसोरा ना नोंसोर उन्दै गथ'फोरखौ फोरोंनो ना मायदो नामा नोंसोर बर' हारिखौ बदनाम खालामनोसै नोंसोर बड'लेण्डखौ बदनाम खालामनोसै हा नोंसोर माबा खुदुमलायनायखौ फेसबुकआव होनानै भाइरेल खालामना लादो आरो नोंसोर खुदुमनाय मादुमनाय खालामदो आरो ना मानो हगारना लायो नोंसोर बर' हारिखौ नोंसोर नस्थ' खालामबाय नोंसोर बर' हारिखौ दंग' खालामनो नागिरदों नामा हामा उन्दै फंबाय बिनानावफोरखौ नोंसोर फोरोंनो नामायदो नामा जाबाय नोंसोर सेस खालामबाय गाइस आरो नोंसोर नेक्स्ट नायदो दायो सेंग्राफोरनि दा अखा हागासिनो दङ नालाय दा सल्भ खालामनांगौ जांगिया दा सुना लाबानो साननै सानथाम सानब्रै गाहाम रानानो हप्तासे गाहाम थागोन दायो भिडिअ होबाय थायोबा मानिया जे मादि अर' हांनानै मादि खालामनानै फुरानदो जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां नांनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो जे नोंथांमोननि खाथियाव आङो बा नोंथांमोननि गेजेराव आङो बिदिनो भिडिअ लाबोनो थाखाय आङो नाजागोन जे नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम जुदि साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला